Legdo, signature nih. Signature. Oh. Vairokun dos lang na din na, nang na. Dengar. Tokna gang sih ke 5,000 ni best lah. Good morning guys, good morning gaसिनसिमबो एकदम गोजोन फुंबिलि आरोना नै बेरे फुंजा दाबसेयाव थांनो ओंखारलायबाय आङो जन्थाखा नालानि बरियानो थ' अखा हादोंमोन हरावहाय एसे माबा जादों हाब्रु जादों जायगायाहाय दा बाइक जोंबाबो बाइकआ हाब्रु जाजोबलायगोन उपाय गैया लोगोफोर थेवबाबो जन्थाखा लांनो बादोंमोन थेवबाबो गाननोसै आं हाब्रु नांजोबगोन दा सेन्देलाबो बारा थिग नङा ओंखायनो गानथ'लां दंलै गुड मर्निं Good morning anda dong lihat lagi zontakan mana lagi zontakan nantang nih tuh kardus sama jangan darna ya ada jam 9 tangan dan yaran sih di sana nih zontakan malanya ada di jauh lagi zona zontakan fung nih nah kali kayak dom safa sunan dom nang tahu kau dun bani hapun nang jupsin jam sadani gari ane ji sik jana deng lene nagan dong na iki dengang ni empai iki denga jam sadani nih V3 atau 15 ekdom cika godan jana deng माने बु 3 बोसोर जाबाय खोमा नैबे बाइकआ ओमफ्राय रानिंआ 20,000 ल जादों इनिया तो बर'बो स्क्रेचबो गैया गारि एकदम चिका गोदान रावबो सलायग्रा गैया नायसा सलायनायानो जाया ओरैनो थाबाय थायो 20,000 ल रानिं जादों माबा मडिफाइबो खालामना लाबावदोसो आरो जों सानै लाइट साइड होना लादो नै बरियानो फग लाइटबो होना लाबावदोसो गाहायाव ओइनो बाइकखौ गालांगोन बाइक लाङा जोङो माने कारदोसो थांगोन ना तो बाइकखौ गालांसै तो गोबावथार जाबाय मट' ब्लग बानायिया तो साननैसो थाना लाबोगोन आं मट' ब्लगखौबो तो माने आंथ' मिथिखायो दा माने अडियन्सआ मोननै जाना दङ आंनिया मट' ब्लग नायग्राबो जाना दङ नर्मेल ब्लग नायग्राबो जाना दङ तो मोननै जाना दङ तो मोननैखौबो मेनटेन खालामगोन आङो तो मट' ब्लगबो लाबोगोन साननैसो थानानै ओमफ्राय दायो साननैसोआ नर्मेल ब्लग होबाय थादों अखा हाबाय थादोंनानै तो बोथोरा बारा थिग नङा ओंखायनो मट' ब्लग साननैसो थाना लाबोगोन बरियानो आरो 15 आगस्टआवबोथ' फैगासिनो दङ तो 15 आगस्टआव राइड मारनाय जागोन जाया कुनु गेरेन्टि गैया हा दा 15 आगस्टआव जोंनिया लिडारफोरानो माने ददामद' जाजोबना दङ राइड मारिगोन मारिया ददामद' जाजोबना दङ इखि नकुल ब्लगआबो माने देग्लाय मारियासो होनबाय थादों आरोना ओमफ्राय इखि जोंना बिजनिनि दंमोन फाउन्डारफोर दङ बिजनिनि दा इसोरबो ददामद' जाना दङ मारिगोन मारिया एकदम गेरेन्टि गैया आरोना तो मा जायो नायनोसै जुदि मारिनाय जायोबा खबर होगोन मारिनाय जायाबाथ' आरो गैलानो बाइकआ गंनैबो खिथासिगोन हो तो बाइकखौ सोना दोनबाय दा we are going भिडिअ मोनसे आपल'ड होनो बेसेबां खस्थ' जाहैनाय लोगोफोरनि थाद' आपल'ड होनांगौ जादों ओरैबायदि खस्थ' जायो माने बिराद टाइम लायो आरो ना आपल'ड जानायाव बेनिफ्राय आरो नेटआबो नाहरनाबो जाबाय थायोना थाद' होनांगौ जायो नै दासो 63% खारदो बेदर नास्ता लादो जानो आरो ना पार्टि खालामनो एकदमबारे बुंजोबना दोङो माबाया गारिया जाग्राजों बुंजोबना दोङो इनो दै बथल चिप्स माबा दंजोबो इखि आरो बेदर लादो खासेया नै बेदरा जि बरिया लाखादो थै बिखा एवनाय एसेबो जायो सिख्लायनि दैया मोनो खोमा दै सेंग्राफोरखौ बेलथायनो होननानै लाना फै जोङो नै माबायाव भैरबकुन्द'आव दामिसो दंबावो दामिसो लेगद' सिगनेसार nih Signature. सेंग्राफोरखौ बेलथायना लाखादो आदाया आं रोङालै सेंग्राफोरजोंसो नांना लाबोदोंमोन नै सेंग्राफोरानो माथो खास्राजोबखो नै भैरबकुन्द'आवसो लांनाय दंना आं नांगोन बेसम गैखाया लोगोफोर दोंजोबखायो गथाय जगार बाथिया गारि खिथाजोंयालै फुटबल जुथानिफ्राय लाना सब थै बिखा होजोबनाय बेदर मोजां नुजालां गथ'फोरखौ मोजां नांगोन आरो नाथाय दादे ब्लग मोनसे खालामलांसै पाब्लिस खालामनो थाखाय नायबाय थायो आं नोंसोरनिखौ सानफ्रोमबो हटेल लाबोनायफोरखौ मेथाइ जानो इसोर जाथ'वा गथ'फोरासो दै लाना फैनाय अमाया बरा एवदो नै थाव गैया मा गैया जि बरा एवना हरदो नै बाजैया अमा बेदर जागोन जाया जायाना आदायालाय जागोन जाया जायो इखौ जों जासिगोन आरो ना जोंनि न'खा जायो अमा बेदरा खिन्थु गलसाराबो जायो जालायनोसै नै अमा बेदरखौ एसे थै बिखा ओमफ्राय आदायालाय आदाया आं नायनि आर्मि ड्रेस गानबा बोरै नुगोन आर्मि ड्रेस गानना गाबाथ' हराव आं गिनानै खारगोन जोंहा न'आव फैनागौ हराव गिना खारखागोन खारफालांगोन आरो गोसोआव खाना फैनागौबा आदा खिन्थु आङो न'निफ्राय खारखागोन दैमाखौ ओमफ्राय बाजैया गिना गैया बिदिखौ
गिना गिया एकदम गोदोर बिराद हराव मोजां सोंनाय नायबाय थानो मोजां नां ना गोजौ गिदिरखौनो नायबाय थानो मोजां मोनो ओइ नै नाय आदाया फट' देखाबाय वाव नै आरो इदि गोदो हाग्रायाव लोगो मोननागाबोथ' जानाय नंला आंनिया थोथो खमिजुगो मानसिया अमा बिबौ अमा इखि नै पेटिस सेटिस सब दंजोबो जेम्स आदाया मोसानो नागिरदों जोंनिया नै जेम्स आदाया मोसानो Seven, go. 1 and 2, 3 and 4. जायाखै आंना थांबाय 5, 6, 7, go. 1, 2, 3 and 4. 5, 6, 7 and 8. 5 and 6. बाजिया जेम्स आदानि मोसानायखौ नायगासिनो खिथ'ना बाजिया नायग्रा आदाया मोसाग्रा इखि जोंना नै आदा जेम्सआ इखि आलासि लोगो हमगासिनो दोङो ओमफ्राय इखि बाजिया फट' खेबजादों फट' खेबना नां बाजिखौ दे बाजै पस्ट दे ओंखार दे ओरैनो दं हासिनाय लानाय खोमसिथ' जायाखै नाय मोनसे माबा सानदो खोमसि जायाखै दे जायाखै ना खोमसि जायाखै दे मोजाङानो जादो दे जासिगोन दा जोंनिया बाजिया फट' साफायगासिनो ओमफ्राय खि जेम्स आदाया नै फट' भिडिअ लागासिनो दं फेमिलिफोरदो नैला बेरायनो फैनायावनो लोगोसे जोंनि जेम्स आदाखौबो लोगो मोनदो बिराद गोजोननाय मोनदो मा बुङा बो लोगो मोननो थाखाय आदाखौ आदानि साबस्क्राइबारफोर नै फेमिलि जों लोगो मोननानै जों बिराद गोजोननाय मोनदो आरो जोंनि आदा जेम्स आदाखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय खाफाला मोजां होनांसिगोन दा ओइ मेदामा बाजियाबो जोंनि फिसाजोआनो गोरायखांबाय दे बर' कलेजाव आंनिया फिसाजोआ फरायोमोन दा BS MSc खालामबाय थादो माबा कमप्लिट जालांबाय नै बिजौ जालिखानायबो नै नुकुल दोङो नुकुल ओमफ्राय भाग्यआ मालासिनो फैनानै जों सानफ्रोमबो नायबाय दे जोंहा सानसेबो गाराखै माने जोंहा दा माइ गायखांलायबाय नोंसोरखौ नायनांसिगोन दा मबाइल गरमलै भाइ मा खालामनो बाजैखौ बारा लांनाय दे बाजैखौ मथा-मथि 5 बोसोर आरो 5 बोसोर दे बारा बोसोरलै साख्रि मोनाखैना साख्रि मोनगोन माला नै जेम्स आदा मोना साख्रि मोना साबा जोदो बे हिसाबै जोंबो एसे साख्रि मोननाय बाजिया नै दै नै बाजिया नुकुलासो नाय नुकुलनि दखना गांसेखौ 5000 नि बायस्लायस्लाय एसे खमनिखौनो बायनानै कन्टिनिउ सोलाय गानबाय फेसबुकाव जिबायदि दखना बेफारिफोरा दखना फानग्राफोरा फेसबुकाव नै गोदान कालेक्सन फेसबुकाव नायनानै नै दखना मोजांथार फैदो नै दखना मोजांथार फैदो गावनि बायनायखौ बावगारबायना दायो बावगारबायनो बे आरो गोदान नांगौ गोदान आदा जेम्सआथ' लाबायानो मालाय गावनि फसायनाय बायदि मोजांबाबो गाज्रिबाबो जाहाथे बि बिराद समायना नागिरखाना दोनखादो आरो माने आं बायदि गाज्रि मोनोबा जाहाथे फासि नांना थैनो नाङा माने जाय जितुबा मेसेज हरदोंमोन मेसेज हरदो आरो इयो माने इयो आदा जेम्सआथ' लाखाबाय नालाय इयो आदा जेम्सखौबो साननो नांला मालायनि लाइफखौ नङा होमबा बयहाबो सोरबा ओरैबायदि जायो हिनजावबो सोरबाया बिराद महर मोजां नायना लायो सोरबाया बिराद गियानखौ नायना लायो सोरबाया इनो मायबा मोनसे क्वालिटि बा मायबा मोनसेखौ फसायनानै बिदि लायो आरो बेबायदि माने गावबा गाव मोनसे चयस थायोना दा जोङो बिबार बागानाव जोङो थाङो होनगोन ना बिबार बागानाव थाङोबाबो जोङो मा जायो जोंनि गावबा गाव चयस आं बावबा गलाबखौ मोजां मोनगोन सोरबाया बेलेग बारसे बिबारखौ मोजां मोनगोन जोंनि चयसा आलदा आलदा जायोना बेबायदि आरो बेखायनो आङो बेखौसो बुंनो लुबैयो दे बे हौवा बा हिनजाव गावनि थाखाय सिख्लाबा बिराद मोजां समायना सेंग्रा मोजां नायना दोनखाथो जाहाथे माने गाज्रि महरनि मानसि मोनोबा फासि नांना थैनो नाङा आरो जुदि सेंग्राबाथाय बिराद समायना माने बिउटिफुल हिनजाव नायना दोनखाथो आरो जाहाथे माने गाज्रि हिनजाव महर गैयि हिनजाव मोनोबालाय फासि नांना थैनो नाङा आङो जेबो गाज्रि मोनो आरो माने महरखौ
जोङो दाना लानो हाया महरखौ जों जुदि दाना लानो हायोबा एकदम जों बिराद समायना समायना दाना लानो हागौमोन नंगौना नङा जोङो गोसोम गुफुरखौबो जों दाना लानो हाया माने बेखौ जों जोनोमाव जि हरखानाय जोङो सोरजि जाखानायखा दाना लानो हानायबाथ' दुनियानि मानसियानो बिराद समायना समायना जागौमोन ना जि बायदि जों गोसो बायदि जों दाना लानो हागौमोन आंनो गन्थंखौ गोलाव नांगो आंनो मेगनखौ देस्रा नांगो आंनो खावलायखौ फिसा नांगो आंनो खावलायखौ फावदु नांगो बेबायदि आरो दे बाजै थांदो दे हाबायाव लोगो मोनगोन दे हाबानि हरबानो जाबाय हा थांगोन दे आं सप्तासेयाव थांखागोन टेनसन लाना ओरैबायदि मानसि माने सुग्लाय पार्कआव मा बुंनो बापरे बाप ओरैबायदि मानसि जादों हाबथ'ला जोङो डाइरेक्ट थांसै मोनाबाय बहुद टाइम गैला जोंनिया एकदमबारे ओरैबायदि मानसि जादों आर्मि बे लोगो मोनलायाखै नालाय लोगो हमलायनो होनना फैनाय बासिनो जों इयाव जिरायफैबाय दैमा सेराव दसे दा इयाव हाबबाबो आरो मानसि गोजा बाय बाय थांबानो जाबाय नोंबो दे आदा मालाबा आरो लोगो मोननो नङा होमबा